चन्दन ब्रह्म आरो खाम्फाया जाहैबाय एक नाम्बार मालायनि फाफ्लियाव सिलाय दोननानै गावग्रासोसो बहा थाखोमाना दं मानो ओंखारबोआखै बेसोर सानैयानो नङाबा 2020नि इलेक्सननि सिगांनो प्रमद बर'मोनहा आंजों रायलायफैदोंमोन। भेरगाव जिल्ला हिसाबै मोनबा समस्ति लानानै बिपिएफ हान्जाया दिनै आशीर्बाद रेलि खालामदों, ब्लेसिं रेलि होदों। बेवहाय जि उद्देश्य लानानै जोङो बे रेलिखौ खालामदों बियो बिराद पजिटिभ साक्सेसफुल होननानै जों बुंनो हायो। मानोना बे रेलियाव गासिबो जाथि जनगोष्ठी नुजाफैजोबदों। आदिबासिबो दं, बेंगलिबो दं, असमियाबो दं, सरनियाबो दं, राभाबो दं, बर'बो दं, बेंगलिबो दं, नाथजुगि, सुत्रधर, सरनिया गासिबो जाथियानो बेवहाय प्रेजेन्ट जोब। आरो जिथु अनुमान खालामनो हायो जोङो दिनै भेरगावनि मोनबाबो समस्तिया बिपिएफ हान्जानि दखलाव फैगोन होननानै जोङो दिनै रोखायै बुंनो हायो आरो 100%। आरो बे रेलिया ओरैबायदि मोजां जादों, खोब डिसिप्लिन। मैयाबो क'क्राझाराव खोब डिसिप्लिन, बिराद मोजां जादों। आरो गाबोनबो सालबारि जिल्ला हिसाबै रेलि दङ, आशीर्बाद रेलि, बेबो निश्चय साक्सेस जागोन होननानै आंहा। चन्दन ब्रह्म आरो खाम्फाया जाहैबाय एक नाम्बार मालायनि फाफ्लियाव सिलाय दोननानै गावग्रासोसो बहा थाखोमाना दं मानो ओंखारबोआखै बेसोर सानैयानो नङाबा 2020नि इलेक्सननि सिगांनो प्रमद बर'मोनहा आंजों रायलायफैदोंमोन। प्रमद बर'बो दंमोन, ओमफ्राय रोंगोराबो दंबादि मोनबाय था। जायखिया साथाममोन बिसोरो, साथामबो आंजों रायलायदोंमोन। जों जयैनो गोरोबलायनानै फैगौ इलेक्सनखौ गेलेनोसै बा जों जयैनो गोरोबलायनांगौ। बिसोर आबसुनि लिडारमोन बै समाव। सुक्तिया जाथ'वाखै, सुक्ति जानायनि बहुद सिगां मिथिबाय। बे समाव आंथ' एग्रि, प्रमद बर'मोनजों रायलायनानै बा आबसुनि नेताफोरजों रायलायनानै आं एग्रि, जेबो नङा ज' जानांगौ होननानै खोथा होखादों। खिन्थु दाना चन्दन आरो खाम्फाजों ज' जाहोआंखौ बोखारना लाना थांबाय। बेनोथ' आरो बिनि बादै मा नांगौ? चन्दन खाम्फा जाम्बा, नोंसोर मा सानदों फालाय आंखौलाय? बे जाम्बा बे केन्डिडेटआ डिक्लेयार होखांबाय। दाखालि जोङो 4 तारिखआव केन्डिडेट डिक्लेयार होदों, 5 तारिखआव लाइजामा लिरबाय बे बिपिएफ इउपिपिएल जमा जानांगौनो। आगोलाव मानो लिराखै? बेसेबांबा सिगांनिफ्रायनो आं बुंगासिनो दं इउपिपिएल बिपिएफ जमा जानायाव आंहा जेबो आपत्ति गैया। आरामसे 100आव 100% आङो बुंदोंमोन ज' जानांगौ। बिपिएफआ 20टा, इउपिपिएलआ 20टा बास। खिन्थु सरकार गारनानै फैनांगौ। सरकारा गारनानै फै, इउपिपिएल 20टा, बिपिएफ 20टा गेलेगोन।